धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुख हालामनि 1 नं सनापुर गामिनि थागिबि मुस्रि गोहोम मुसाहारिनि अनसुलि बिसि मुस्रिमा करबि पेगु मुसाहारिया थांनाय 16 मार्च 2022निफ्रायनो गोमाना दं। करबि पेगु मुसाहारिया सासे 3 बोसोर बैसोनि फिसाज्लाबो दं। करबिनि फिसाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो दि जेरावखि थाया मानो गावनि फिसाज्लानि मोखांखौ नायना नखराव फैफिननो थाखाय मोदै हगारना खावलायो। सोरबाफोर नुसन बायोबा 7637932336 एबा 600201111 होखानाय बे जानबुं नम्बराव कल खालामना खोन्थाहरनो खावलायदों। राजायाबो गाबगासिनो नै मामिखौ बुंदो, मामिखौ लिंहर, आं मिमि जानो गोसोखांदों नोंखौ होननानै। गोमाना दं एबा मा जानायमोन, न'आव माबाफोर जाथायफोर जालांदोंमोन नामा? जाथायाथ' बिदि जायाखै एफाग्राब। जाथाया माने जादों मबाइलनि SMS-नि थाखाय। आं SMS-खौ नुनानै माने चेक खालामदोंमोन, सोंदोंमोन सोरनि SMS, सोर हरदों, आरो आं फन खालामनाबो रायलायदोंमोन। रायलायनायाव बियो बुंदों फेसबुकआव फ्रेन्डशिप खालामनानैसो रायलायदों होनदों। मबाइल गंसे दंमोन, मबाइलखौ आं बेखौ सोंनायखौ बियो सिख'नानै लाफिननो नागिरनायाव आं होआखै। बेखौ रागा जोंनानै बियो मेडिकेलाव थांनो होननानै मेडिकेलावबो थांबाय, लोगोबो मोनदोंमोन, बाइकआवबो गाखोआखै। थमथमाव गाखोनानै बियो बिब'नि न'आव फैबाय। बिब'नो मबाइल गंसेखौ होलांनानै गाव बिब'नि रुमाव थाहैबाय। आं बिब'नि रुमावबो थांबाय, बिब'खौ लानानै रायलायबाय। आं सोंबाय थौ न'आव थांसै। बिफाखौ आं होनदों बाबाया लिंहरदों न'आव थांनो सानैखौबो होननानै। आं थाङा, आं दा थांनांगौबा हारसिंबाबो थांगोन होननानै बुंबाय। आं बिदि होननायखाय थांगोन खोमा साननानै जेरावबो थांफेरा नालाय फैफिनबाय आं न'आव। दा बियो अबाव थांखो? राजायाबो गाबगासिनो दङ, नों थाब फैफिन। आं नोंखौलाय बोरै गारनानै थांनांगौ जाखो? राजाखौ नों मानो गारनानै थांखो? नों जेरैखि जाया थाब फैफिन। नोंथाङा सोरनिबा सायाव सन्देह खालामदों नामा? सन्देहआथ' बिदि एफाग्राब माबा खालामाखैमोन, आं मबाइलखौल' चेक खालामदोंमोन। बेदिनो नोंथाङा जोंनि सेराव माबाफोर बुंदों, केमेरानि सिगाङाव माबाफोर बुंनांगौ दं नामा बिसिनिसिम माबाफोर? दाथ' मबाइलनि थाखायसो जादों नालाय, मबाइल आं जिखुनु जाया बेखौ थाब फैफिनजानो लुगैयो आरो। राजायाबो गाबगासिनो, मोनायाव गाइखेर जानो नागिरबाय थायो। ओंखायनो थाब फैफिनदो, नों जेरावखि थाया मानो थाब फै, राजाया गाबगासिनो दङ। नोंथांनि फिसालाया बेसेबां बैसोनि? बोसोरथाम जाबाय, बोसोरथाम 6 माससो जाबाय। साबेसे गथ' गथाय? सासेल'? बे सासेल'। दा आं बेखौनो बुङो, नों जेरावखि थाया थाब फैफिन, थाब फै। न'आवबो नागिरबाय थादों, नागिरगासिनो, नोंखौ बिराद नागिरबाय, मोनाखै। थाब फैफिनदो नोङो, थाब फैफिन। नोंथांनि बिसिया गोमानाया सानबेसे जाबाय? दिनैजों सानब्रैयानो जाबाय। मामिखौ माबा बुंनो नागिरदों? मामिया अबाव दं नोंसा? राजा, मामिया? मामिया अबाव दं? मामिया? आखाइखौ हगारलाय। मामिया अबाव दं नोंसा? मामिया न'आव दंना गैया? मामिया अबाव थांदों मिथियोना? अबाव थांदों मामिया? डाक्टाराव थांदों। डाक्टारनाव? मामिया माला फैयो? मामिखौ माबा होनदों? मामि गोसोखांदों? मामि गोसोखांदों? मामिखौ माबा बुंना? दे बुंलाय। मामिया इहे दं बुंलाय। इहे दं खोन्था। मामि थाब फै। बैनि मामिया इहे दं खोन्था, मामिया रायलायनो नागिरदों। बे खोन्था रायलायहरलाय मामिजों। मामि थाब फै। माबाफोर जानायमोन? न'आवथ' जोंबोथ' मिथिया, डाक्टारनाव थांनो होननानै थांदों बियो। जोंबो आरो डाक्टारनाव थांनो होननायखाय गाव फिसौखौ लांखोमादो हायो होननायखाय आं लांदों। आंनो 5,000 फैसा होलांदों बियो, गाव 500 लांदों। बेनिफ्राय गाव मानो नांलायनानै थांखो ना माखो आं हौवादों मिथिया, मबाइल सेख'लायनाय जादोंनो। दा फैनांगौ आरो बियो,
आंबोथ' फैजानो लुगैयो बिखुनजो होननानै बिहामजो होननानै फैनांगौ आरो फिसौआबो गाबबाय थायो आं हराव उन्दुनो मोना दा आङो देहाया थिगखायसो सानावल'सो एसे गेलेयो होमबाबो नागिरो सानावबो मोनायाव बांसिन गाबो 12टा 1टानिफ्रायनो गाबो आरो आं मा बुंबावनो बेनोसै आंना बिहामजोखौ माबाफोर खावलायनो लुगैदों नामा नोङो? बिहामजोखौ आं फैजानो लुगैयो आं बेखौनो बुंखादों दहायनिफ्राय फैनांगौ न'नि मानसि न'आव फैनांगौ बिहामजोनि सायाव माबाफोर सन्देह दं? आं जेबो सन्देह गैया बिनि मबाइल रायलायनायखौ जों होनो नों रायलायनांला बिहामजो ओंखामा खामलांबाय होनबाबो जों रागा जोङा गावा माने बिदिनो रायलायबाय थायो आरोना जों दाबो फैजानो लुगैयो फैथों बियो मोजाङैनो मोजां जेरै थांदों एरै फैथों जों दाबो मालायजों थांफादों होननानैबो जों सानाखै बे मोजाङै फैफिननांगौ दा जों बेखौनो होननानै आसा खालामनानै थायो आङो फिसौनि थाखायनो जि गाबबाय थायो बिफाखौ सानो बिमा फिसाज्लाखौ सानो आखाइ आथिं बख्रा बिलांदों बिफायाबो दाख्लै गाबनानै आंनाथ' आरो फिसौनि थाखाय आं नायखानांगोनखा हरनि 12टायाव बेयाव गाबना होयो मादो बुरखायगोन मादो बुरखाया थालिर दौना दोनो आङो मेथाइजों बुरखायना दोनो बेनोसै